Hello guys, welcome to my new vlog. तो मी तेशा कताल vlog को start करूँगा. आज दिन vlog खाया नि कारण के तनो आं hostel थांसा ताबो के नोको फाइका के सा health issue नि बागै ताबो के फुंगाई सिरि आं थां तंगो आव तलाव डॉक्टर नाइजोंना बागै को बाबा आनो गारि रहना बागै फाइसाक फुंगाई सिरि बोलते फार्स्ट टिपन थानाय तांके आंगारो सानयतानि सिगांनो सगैनो नांगौ एन्डोस्कपि खायसांनानि ताइ फुंनि माइरसाय थांमा बादातिनो मांखरो गारि रकायसे पानो सिकरै एकदम खालि जाक तांके फुंगाई सिरि आं अंखर पुरो 6टा बाजिखौ सारे 6टानि गारि गाना होननायसिम दङ ओमफ्राय दिनै गारि गेसा लेट नि थाखाय दाबोसो फायखौ आसुकते न'कवालिसबो फुलबायखा आं किजा गारनायसिम सेलेसुगा सरिबो आराम नायनि आं दङ हायफोनो थानो लांनाय तांके अपॉइंटमेंट हाजाक अबनि स्लाइ सिगां एबना मानि सरे हामनानै थांबाय आं थाखा आं दिनै तेसि थानाय गारि नायसिङो फास फालिया गायको आं दाखै सफैका आगोल लाला ता फामानि फुनुंमालिया तांकाय सरो बेसे जाथाया खस्थ नांगौ आबन बागै किसा भिडिअ खालायसिव आं दाबखैको हस्पिटालाव सफैका म गेस्ट्रिक हस्पिटाल अरो दा खायजाना बागै आसुक दङ बरक बांमानि फुंगन सफैका हायफानो बरक गोबां डकुमेन्ट रक्सतनो जमारि बायका तां नासिं दङ नहुनना के थानाय आं बेलाखे नार्भास दंसाक तांके आवायते एकदम गिरमा सिसा नार्भास नि लगे एक्साइटिंग बो तांके अशिपनो खाजेको खाजम निंगा केबो किरुबो ताम हाइमसोका साइमाले आबनो जैसे नहुनानि समय फायदो खायजानानि बुखालोगलोगों सुकानि गमोहंगा फास्ट फ्लोरoi को फातारो किसा नहार तोहा तागन नहुnya सानि ते ब्लॉग रो खायने एकदम बुका करे हैपन नंग किसा अपडेटेड वाना खायबो बालक सुका हनै के ताबो गे खायजागे आगै फायगा ताइ आं बेलेखेनो लेंसा कक सानानि मोड करे आबो हायजा फुङाव माइजासे आबो थांमानि गाबोन बिसिंबो एन्डोस्कपि खायजाका गै तोतरा एकदम गय तंखा हायपनो किसा फायकेबा दातिनो सामुंबो पाइखा आंगा किसा शपिंग खायजानि हिनै थांलायगा ताइ फुङाव माइजासे थांजाबा टिफिन रक किसा खलायनो हिनै को मॉल ऑफ हाइकेसो आं किसी पनो गुरुंग नानी फान करेखा तांगाय सॉरी कॉस्ट नांजागो तेबो कॉस्ट खलाई खायजाका गाय एकदम एनर्जी करी थांका हेबनो सही तंखा तांजरो प्लीज आनी चैनल ने सब्सक्राइब खालायगोंगा खलाय रेडी ते बेल आइकन नो क्लिक खाइन तापौदि कताल ब्लॉग ते वीडियो नो बिमानाय किसा सा ड्रेस रंनाय के हायफानो चॉइस कैसे पन करय yang kuntu bulia haino guru go simi फायकेता किसा फोटो रो बुजाखा ताइ दुर्गा फुजानि दाबुक अफार होय दंगो असक बरक बांया खोता बुंगे तेसा गे ते बांनाय थांब्रो असक गानाय खोला क्या बहाना बाती चिकन नायथंमानि अफार होय दंगाबो बेबं अफार दं दाबो दुर्गा फुजानि सीजन तेब गाना तेब रुवाना नि ताव खेनंगो किफिलका
Tim blog sung sina ko ro sama lang suka.